खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ हमबाय। BKWSCखौ पास खालामना होयैनि थाखाय WPTनि मिनिस्टार चन्द्रन ब्रह्मनि सायाव खुद्रिनाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। डक्टर राहुल बसुमतारीखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय होननानै खौरां मोन्दों। बुथारग्रा सुबुंखौ दिगन्त ताती आरो बे दायनिगिरिखौ जरहाटनि सिन्नामरायाव हमदों होननानै खौरां मोन्दों। दायनिगिरि दिगन्त तातीजों लोगोसे डक्टर राहुल बसुमतारीनि मबाइल, बाइक, केमेरा आरो माखासे रांबो मोननाय जादों। डक्टर राहुल बसुमतारीया उदालगुरि जिल्लानि 1 नं सान्तिपुर गामिनिमोन। बिथाङा जरहाटनि डक्टर JK सयकिया हमिअपेथि मेडिकेल कलेजनि सासे जुनियर डक्टरमोन। बिथांखौ हरखाबै शुक्रबारखालि हरनि समाव जरहाटनि चन्दन नगराव गावनि थाग्रा भारा न'आव खास्रि बिस्रि बुथारलांदों। बिथांनि बेबायदि दुखुनांथाव जाथायाव दुलाराय बर' हारियानो दुखु मोननाय फोरमायदों आरो दायनिगिरिखौ साजा होनो दाबि दैखांदों। बे जाथायखौ नायबिजिरनो आरो दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों आरो आसामनि CMनिसिम लाइजाम हरदों होननानै खौरां मोन्दों। बर'नि सासे सुबुं सम्पद, लाइमोन हमिअपेथि डक्टर, जाय डक्टरखौ जों इसोर सानो, सुबुंफोरखौ रैखा खालामो, बेबायदि सासे डक्टरखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दुथांनि सायाव आसाम सरकार, पुलिस बिफान एबा खुंथाय बिफाना मा राहा लागोन, मा साजा फोसावगोन, बेखौ समाजसो फोरमायसिगोन। दिनै मोनाबिलिनि 4 रिंगायाव BTCनि बायजोआव थानाय गं 21 जिल्लायाव रायजो राजाफोरा WPTNBCनि मिनिस्टार चन्दन ब्रह्मखौ खुद्रिनानै मुसुखा बानायना सावनाय जागोन। गाहायै थांनाय 31 आगस्तनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम 4 साननि आसाम एसेम्ब्लियाव मरान मटक आरो कमतापुर अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनानै होबाय। नाथाय गावनि हारिनि BKWSC थामहिनबा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंना होयैनि थाखाय खुद्रिनानै मुसुखा बानायना सावनो थिरांथा खालामनाय जादों। गाहायै बेजों लोगोसे गोबाव समसिम BPF दोलोआ BJP सरकारजों जथायै सरकार थानानैबो दाफुंना होयैनि थाखाय BPFनि आफादगिरि बिथांखौबो मुसुखा बानायना सावनाय जागोन।